रायजोफोर मासे सिसिरि गासिबो जयैनो जय बर' हारिनि जय बैसागुनि जय बर' बाजारनि जयैनो गिबियावनो बिथांखौ जोङो खुम्फुं आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनाय लाग्रोनो आखायाव लादों। दा बिथांखौ गांसे आर'नाइजों जोङो बरायनानै लानाय जाबाय। बिबुंसार गयारि रायजोफोर जियानजादाला गासिबो जयैनो रंजानांगौ ओरै खना खना थानायफ्रा गासिबो जयैनो फैनांगौ रायजोफोर जय बिजिनिनि जय बर' बाजारनि जय बैसागुनि आচ্ছা दसे सिगांलाय आं रायजोफोरखौ खोनासंनि गासिबो गोसायैनो हब्रानांगौ मिथिबाय जोबथारनाय बैसागु आगान गाखोमोरनाय होनो बेखौ बुजियो दा जय बैसागुनि आदा दसे आं खोनासंनि बेसेबां गोसा होख्रावनाय गासिबो रायजोफ्रा जय बैसागुनि माथो दासो जादों गासिबो जयैनो